तारमाने बिटिआरआव शिफ्ट जाया तो बिनि थाखायथ' आङो थेंक्स होनो नागिरदों हाग्रामा महिलारिखौ तारमाने गाव जे शिफ्ट जाखाला बेखौ बियो सिमान जाबाय। राजनितियाथ' बारा गोबाव राजनितियाव थायाबो जानो हागौ खिन्थु 10 बोसोर जुदि इउनाइटेडलि फाइट खालामलाङो अब्लानो जों मजबुत जागौ। दा बेखौथ' आंबो लुबैयो जायोबा आंनो रासिन खुसि जागोन। नाथाय खोथाया जाहैबाय मा खौसेथिनि रावा राजनितिनि फासा खेला बादि जाबाय थानो नाङा। गावनि सुबिदानि थाखाय बाहायलायनो नाङा। हायाबा हाया साइलेन्ट था खौसेथिनि स्ल'गानखौ बाहायनानै मानो राजनिति खालामनो आं बेखौ लुबैयो। खिन्थु जुदि खौसे जानांगौबा मोनसे फर्मुलाबो नांगोन आरो जोङो बबे बबे पइन्टआव जों एग्रि जालायनो हायो मोनसे कमन मिनिमाम प्रग्रामबो नांगोन। पार्टियाथ' थालायलायगोन नालाय दा कमन मिनिमाम प्रग्रामबो नांगोन। बेखौ खालामनो जुदि खौसेखौ लुबैयोबा एक्सपार्ट लगायलायनानै हाग्रामा महिलारि बिथाङाबो कमन मिनिमाम प्रग्रामफोरखौ बानायलायनो आवगायोबो दिनै गाबोननि गेजेराव। खिन्थु बेखौथ' खालामाखै। फारसेथिङै नोङो दिनैनो मा होनबाय माने खौसेयाव आं दं आरो बेलासियाव मोनसे मा बुंबाय बिटिआर बा प्रमद बर'आ शिफ्ट जागोन बिटिसि बा आं शिफ्ट जागोन। तारमाने बिटिआरआव शिफ्ट जाया तो बिनि थाखायथ' आङो थेंक्स होनो नागिरदों हाग्रामा महिलारिखौ तारमाने गाव जे शिफ्ट जाखाला बेखौ बियो सिमान जाबाय। खारन बिटिआरथ' जाबाय खारन दाथ' गभर्नमेन्ट कमिउनिकेसन भारत सरकार आसाम सरकारनिफ्राय जेसेबां लेटार बिटिआरआनो फैबाय बिटिआरआनो जाखाबाय आरो 125 एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दङ। जेब्लानो जाबाय बे जाबाय बिटिआरआनो जाखाबाय बेखौथ' मिथिया नङा बियो। खारन बिटिसिआ चेन्ज जायाखै बेखौ रावखौबो थगायनो नाङा। बिटिसिआ बिटिसियैनो दं। हाग्रामा महिलारिमोन 2003आव सहि होनानै गठन खालामनाय बेबो बिटिएडिसो बिटिसि नङा बिटिएडि एरियानि नामासो बिटिएडि आरो गभर्नमेन्टनि नामा काउन्सिल बिटिसि। बे गाबोन बिटिएडिआ चेन्ज जाबाय एरियानि नामा बिटिआर जाबाय। बिटिआरआ चेन्ज जानानै गाबोन जुदि दस्रा जायोब्लाबो बे बिटिसिआ बेनो बे थागोन। मानो एसेबां मानसिफोरखौ बुजिनो रोङै सानखो। दा बिटिआरआथ' जाबाय आरो बिटिआरआव शिफ्ट जालाबा गावनो बुंनानै लाखाबाय बे हिसाबै आं साननानै लाबाय मा बे शिफ्ट जाला बेखौबो मिथिखाबाय आरो ओंखायनो आङो धन्यबादसो होदों हाग्रामा महिलारिखौ गाव जे शिफ्ट जाला जिबनाव बिटिआर जाबाय जेला बेखौ गाव जे बुंनानै लाबाय बिनि थाखाय एखे गोसो सिंनिफ्रायनो साबायखर होबाय आङो।